जिशु ख्रिस्ट आसाइमानि सालकतर क्रिसमास हालनबस गांगतनै जा साल सदर्न बेप्टिस्ट एसोसिएशन वुमेन सोसाइटीनि साकथारमुंबाय जम्पुनगर बेप्टिस्ट सार्कलनि बिसिंग खबजांनाय सम्बु सादुते जाम्पा कामिनि खुंदक जिनु खुनि लुकरगनो याफारजाखा गजांमा मलनि सुमजांनाय ब्लेंकेट मानजाखा SNBWS नि तांफां अंजलि देबर्मा आजुफां सबिता देबर्मा ते SNBA नि पास्टर रेभरेन्ड चन्द्रमणि देबर्मा आकसं बिसि बुरुम न अबहाय गसांमानि जरा सदर्न बेप्टिस्ट एसोसिएशन वुमेन सोसाइटीनि साकथारमुंबाय हास्तेनि गरै जुगियाते तंक संलुकुरक नरि जुमते मानिखोनो याफारमानि बिसिंतै खलाइजागै दङ लुको हामसामुं ताकलाइबो अबनि फेलायमुं गरै जा सालो सदर्न बेप्टिस्ट एसोसिएशन वुमेन सोसाइटीनि लुवाजि मुंबाय जम्पंनगर बेप्टिस्ट सार्कलनि बिसिंगो खबजांनाय सम्बु सादुते जाम्पा कामिनि खुंदक जिनु खुनि लुकुरकनो याफारजाखा गसांमा मलनि सुमजांनाय ब्लेंकेट मानजाखा SNBWS नि तांफां अंजलि देबर्मा आजुफां सबिता देबर्मा आजुफां याक्सु सबिता देबर्मा केशियार अंजना देबर्मा ते SNBA नि पास्टर रेभरेन्ड चन्द्रमणि देबर्मा आकसं अमो खायतो जों बिसि ब्रुम ब्रुमनो जों खालाय दङ ताकलाय बेखे जों 2009 नि सिमि जों खालायो ना 2009 नि सिमि खायो जों ताकलाय 2017 जरा जों खाय दङ बिसि ब्रुम ब्रुम न जों आयं गन्दा सरा रगबो जों बाखा सेमान रगो हंगाय जों आयं हेजामारा हासक बिसिं रगो जों रैखा हंगा ताकलाय सिरि एनुअल मीटिंग नि SNBWS सदर्न बेप्टिस्ट वुमेन सोसाइटी नि एनुअल मीटिंग नि मीटिंग पास खायो जों एजेन्डाते पास खायो जोंबो बोसोर ब्रुम ब्रुम जों चिनि दफाराव सुगिया बर' रगनो जों सुबा लायनाय हिनैनाय जों डिसिसन नालाय माने अनुजाय अम उंखा ओंखाय जानजन पार्सोनाल बर लायखा मथा थगि बर लायखा आबोति खेर लायो खाथुं खाजाखाय जतनो सुगिया बर' रगनो जों सुबा लायनो मासिंगो चिनि बर' रग हासक पान्थर कलाय तंनाय रग न जों किसि जाफानो जों थाङै बर'नो सुबाय मानखा हामो हिनैनाय जों अबो कायतनि मुंगै सुब्राय जिसु ख्रिस्टनि मुंबाय जों अमनो बिनि याप्रि सङै बो फोरोंलां माहायके अ हासाका अ बिनि मुंगै जों साखि उंनानि बागै जों असामनो जों तांलाय दं खाखायो जों अबो तेबो जों कतरखे नाहार मुंतै जों सामखलायनाय जों अरिलिप सिमिरिया जों सदर्न बेप्टिस्ट वुमेन सोसाइटी थानाय अ तालनि 11 तारिखो जों ब्लाड डोनेशन केम्प रगो जों खलायलायका आरो अन्तत 26 जन मतो बरक थैरिका ओंखाय जों बुरि रगनो तै गोबां लीगल अवेयरनेस रक काय रां पैसा रक बाहायके आजिना रक साकसाकनो संसाना रक गोबां मातै जों अ सोसाइटी बुरि रक जों खलायलायै जों अ सामनो जों तांलाय दङ ताइको अबनि नाहार मुंखा अबनो जों कायसा चिनि मारि जों ईश्वरनि याक्तै जतन बिनि सृष्टि नै जों गसेनाखा ताइ जत मनुष्यनो चिनि बसं चिनि जाति नै जों गसेवै खायरक मा सिंतै खलायै हामजाकमानि मारि जों नुलाय मानिसे आबो बिग्राहनि रमानि बुया जों बेराय गोनांनि रमान बुया अबखाय जों कैसा हामजाक लायमानि कैसा मारिनो मासे साजा खब बेला केनो हामबाय बरकनो हमारी मार खाता हामबाय मार खाता जोंनो कमल बाखो बेके जों 26 जन 26 परिवार न इंगे जों अब मान खांके इंगे ताकासामा जराबा आसक बायनो जतरो जों बो हामजाका अबहाय गसांमानि जराव गसांमा मलनि सुमजांनाय ब्लेंकेट कताल मानमानि बाय खास रांजां बायखा ब्लेंकेट कताल मानाय जत नुखुनि लुकुरक अबतै सानानि ककरै जम्पुनगर आमजानि सिमि सुसिलते अमित देबरमानि ककथुम सिनि खरां